सासे फोरोंगिरि बा बिनद कुमार ब्रह्म सारा बर'नि लिडार दैदेनगिरिफोरखौ जोबोद मोजां बुजायलांबाय आरो बे बुजायनाया मारै बुजायखो बिदिब्ला जोङो फै बयबो जोङो खोनासंलांनो नैबे भिडिअ क्लिपखौ आङो होना होनि। बिदिब्ला जोङो खोनासंलांसै भिडिअखौ। दुलाराय बर' फरायसाया आफादा जोंनि मोनसे आंगो आफाद, जातिय मोनसे आफाद बियो। आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' साहित्य सभा आरो बे मोननै आफादा जोंनि बर' समाजनि खैदां खैफोदाव गेजेराव हाबसननानै सम सम अनेक समस्याखौ समाधान खालामना होबोदों। बे मोननै आफादा जोंनि गेजेराव मोजाङै थांना थानाया बिराद गोनांथि दङ। दा आं नुबाय जोंहा दिपेन बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि सम सम बर' फरायसा आफादनि खायसे नितिफोरखौ बारनानै बाथ्रा बुंनाय बायदि आं आन्दाज खालामो आरो बेखायनो आं खायसे बाथ्राफोरखौ दिनै बुंनो लुबैदों। बिथाङा साननैसो आगोलाव ससियेल मिडियाआव बुंदों जे नै दा फैगौ जिथु बिसायख'थि, बे बिसायख'थिनि गेजेरजोंबाबो सागानगिरिफोरा खुंथायाव थाफिननो मोननांगौ, खारन गोबां एकर्डनि क्लसफोरा मावनो थालांबाय। दा बहायनो आंनाव मोनसे कुवेश्चन फैदों। बर' लिडार, आथिखालनि इउपिपिनि लिडारफोरा गोबां समाव बुंबाय दं जे दासिम एकर्डनि क्लसफोरा फ्राय 85% आरो सोरबानो 90%आ मावजाबाय। दा बिदिबा जोंनाव बेसेबां दंमोन बिटिआर क्लजाव? बिटिआर क्लजनि अरिजिन क्लजा जाबाय 11था, एनेक्सार 1आव दंमोन 8था, एनेक्सार 2आव दंमोन 22था, एनेक्सार 3आव दंमोन 16था, एनेक्सार 4आव दङ 10था। टटेल बेसे जायो? 67। 67निफ्राय जुदि 85% खामानि जाबायबा दासिम बेसे जानांगोन? 56.95, almost 57। थाखो बेसेबां बिदिबा? 11था। एसेबां खामानि जाबायब्ला मोजां बाथ्रा। नाथाय जोंखौथ' ओरैनो बुंनो हाया, जोंहाबोथ' नोजोर दं। बे जे दाखालि बावै 3/1/2024, 3/1/2024आव भारतनि आसामनि हम मिनिस्ट्रिफोरनि गेजेराव जिथु रायलायदोंमोन, बे रायलायनायावथ' फ्राय 11थानि बारा खामानिखौनो मावनो हाया होनना बुंदों। 11थानि बारा, 11थानि नैबेफोर माखासेया गोग्लैदों, जेरै cultural complex cum centre of excellency in the name of Bodofa at Thulungapuri क्लसनि 6.5आव दङ। बेखौथ' माबा गोरोबा होनना बुंबाय, मावनो हाया होनना बुंबाय। 2, मोननै नाम्बाराव regional campus of Indira Gandhi National Tribal University annexure 2आव दङ। बेखौ अदालगुरि जानो गोनांमोन। बेखौ मा होनबाय जे बे सेन्टारा अलरेडि मणिपुराव दङ आरो खाथि खाला आसामाव मोननै सेन्ट्रेल इउनिभारसिटि दङ, तेजपुराव, अदालगुरि खाथियाव दंखायो, गतिके बेजोंनो कभार जागोन, एनादार बहाय जानायनि खुनु बाथ्रा फैया। उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमा, बेखौबोथ' हाया होनखाबाय। NIT, NIT, National Institute Technology, बेखौथ' होनबाय जे स्टेटआव मोनसेल' थायो, एनादार जानायनि प्रश्नआनो फैया। नवोदय बिद्यालय, बेवहाय क्लजाव दंमोन जे प्रत्येक डिस्ट्रिक्टआव एनादार आरो नवोदय बिद्यालय दानाय। बेखौबोथ' होनबाय जे सेन्ट्रेलनि नियम मथै मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मोनसेल' थायो, एनादार जानायनि प्रश्न फैया। North East Regional Institute of Medical Science at Rowmari, बेखौ होनबाय मणिपुराव दंखायो, बेजोंनो अल नर्थ इस्टखौ कभार खालामनो हायो, बे प्रश्नआनो फैला। Sports Authority of India at Udalguri, Baksa, Chirang, बेखौ मणिपुरानो कभार खालामनो हायो, बेबो प्रयोजन गैया। National Sports University at Udalguri, बे एनेक्सार 2आव दंमोन, बेखौबो जाया होनबाय। बड'लेण्ड गेस्ट हाउस माबायाव बेंगालराव, बेयो माबायावनो गैया होनबाय, एकर्डआवनो गैया। मिनिस्ट्रि अफ रेलवेआव माबा रेलवे दाबा माने कच बानायग्रा मोनसे खोथा, बेलेगाव बानायनाय खोथा बुंदोंमोन, खिन्थु बे नैबे रायलायनायाव बुंबाय जे बर्थमानाव थानाय जिथु बङाइगावनि खाथियाव बेखौनो इमप्रुभ खालामगोन, गोदानाव बानायनाय प्रश्न फैया। डिपार्टमेन्ट अफ मिलिटारिनि गेजेरजों बड' सेंग्राफ्रा बेसेबां साख्रि मोनखो बेखौ सोंदोंमोन, दासिम बिनि मोजां फाइनाल एन्सार गैया। थिग बिदिनो एखेबारे माबायाव क्लजाव थानाय सालबारियाव जिथु गोथैफोरनि नामाव मांखरसालि, बेखौबोथ' मावाखिसै। आरो बे गोथैसालिनि मांखरसालियाव मावनो थाखाय मानो क्लजाव सोलायनांगौ? बेखौथ' हाग्रामाया बै जिथु देबरगाव बानायदों, बेथ' क्लजाव गैलाया। आरो बेसेबां थाखानि बाथ्रा बेलाय? मेन्टेलिटि थानांगोन, मावनायनि गोसो थानांगोन, अब्लानो बे जागौमोन। बड'लेण्ड गेस्ट हाउस बम्बे, बेखौबो मावाखै, मावनो हायाखिसै। 5 लागै प्रत्येक भिक्टिमफोरनो होनो गोनांमोन, बेनिनो गोबांनो 3 लागै होनानै 2 लाख थाखा खोमादों जों खोनादों आरो गोबां दाबो मोनाखै। दा बेफोरखौ नायबा बहाय 12था खामानियानो मावजायाखै। दा बे 12थाजों जुदि बै माबाजों 57जों दाजाबोबा नोंथांमोननि 67आ अभार जोब्बाय, खामानिया जोब्बाय। माखौ लानानै क्लसनि खामानिफोरा जोबसान्दै खुंथायाव मोनफैनांगौ होननानै दिपेना दाबि खालामो? माने नोंथांमोननि बुंनायखौसो बुंदों आङो। 85%, 90% बे मथेबा खामानिया जोब्बाय नोंथांमोना। आरो नोंथांनि बे जुक्तिया माबायदि, बोरै ग्रहन जग्य? How it is acceptable? बेथ' जाया। मानो होनबा बै नोंथांमोननि आगोलनि जिथु सरखार, बहाय साबैसे सागानगिरि दंमोन? बहाय माबाया दंमोन नामा? बै रन्जन दैमारिया दंमोन नामा? बिदिनो जोंना बे सोरमोन माबाया, बे थांनाय बाराव जिथु इलेकसनाव गेलेदोंमोन जोंनि बहाय धीरेन, बेबोथ' सासे सिगनेटरि, बेखौबोथ' लायाखै। बिदिब्ला सागानगिरिफोरा मोनफिननांगौ। आगोलनि रन्जन दैमारिखौ माथो लाबोदिया? दा बे रोखोम खोथा। आरो बेनो जुदि जायोबा आसाम एकर्ड, बे आसाम एकर्डआबो दाबो कमप्लिट फुलफिल जायाखै। होमबालाय प्रफुल्ल महन्तआ, बृन्दाबन गस्वामिया फैफिननांगौमोन, फैनांगोन। बिदिब्ला जुदि खायसे बाथ्राफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै एसे लागाम हमथानाय बाथ्राफोरखौ बुंबा मोजां जायो। बेनिफ्राय नोंथाङा मोनसे गिदिर खामानि मावनो नाजादोंमोन, welcome, मोजां जादोंमोन। बे जाबाय बर' राजखान्थि आफादफोरनि गेजेराव खौसेथि लाबोनाय, बिराद इनिसियेटिभ, गुड इनिसियेटिभ। खारन नङाबा जोङो भबिसतआव बिफद दङ। नाथाय बे इनिसियेटिभखौ नोंथाङा बै 2020आव मा खालामनाय, जेब्लानाखि प्रमदा 11 डबलजों 12 जादोंमोन, हाग्रामाया 17था मोनदोंमोन, मोननैजों दाजाबाय बेसे? 29। सोर हागौमोन जोंजों फैनो? आरो बे मोननैजों गोरोबनानै जुदि सरखार दायोमोनब्ला जोंनि गोसो बादियै जोंनि अधिकाराव थानायफोरखौ जों मावफुंजोबनो हागौमोन। बे समाव बहा दंमोन? आरो नै दा जिथु खालामबाय, नोंथाङानो होनदों जे थांनाय डिसेम्बरसिम बे सिस्टेमा द्रप जाना दंमोन आरो दाखालि बाव इलेकसननि आगोलाव नोंथाङा नाजादों। खिन्थु पलिटिकेल पार्टी मोननैखौ इमान थाबै गोरोबहोनाया सहज नङा, गावबा गाव आइडिअलजि दं। नाथाय ओरैबा हायो, दाबो सम दं नोंथां। नैबे इलेकसना जोबनायनि उनाव इउपिपिएलआ बेसे मोनो, बिपिएफआ बेसे मोनो, मोननैजों दाबो सरजाबनो नाजा, जाहाथे बेलेगा हाबसननो हाया। बेटार आइडिया बेयो। आरो बे सिस्टेमै जुदि जों प्रत्येक पार्टियानो गावबा गाव गेलेनानै जुदि सरकार दानायाव खौसे जानानै गावनि सार्थनि खामानि मावोब्ला भारतआ दिनै आसरित जागोन। दुलाराय भारतआनो बुंगोन, मा जाथि बिसोरलाय, मा डेन्जार बिसोरो। बेलेग पार्टिया बेलेग बेलेग, खिन्थु ज' जानानै गावसोरनि अधिकारखौ बिसोर आदाय खालामो। खारन जों स्टेटनि किं मेकार जानो हागोन, सेन्ट्रेला जोंखौ रेसपन्स होगोन। खिन्थु नों साथाम साब्रैल' गावबा गाव जायोबा नों खाथिर खालामा। आरो दिनै नोंथाङा गाज्रि मोननाङा, इउपिपिएल नि लिडार, इउपिपिएल नि एमसि फोरानो मिथिं गायै गायै बुंदों जे जों गोबां खामानि मावनो हायासै। फारसे नोंथाङा दाबि खालामदों 85%, 90% खालामबाय, होमबाथ' जोब्बायमोन। खिन्थु बिथांमोना बुंदों जे जों गोबां खामानि मावनो हायासै, खारन जोंजों बिजेपि दंमोन। येस, बिजेपिया जिहेतुके बिसोरो दंफायोमोन नालाय, गावसोरनि नोजोरजों खारगोन, बिसोर नेसनेल लेभेलाव खारनो थिनगोन, आनसलिकताफोरखौ प्रसय होआ। आरो बे खारनाव गोबां खामानि मावनो हायाखै। आरो बेखायनो बुंदोंबा एबार जों हारसिं मावनो नाजागोन सरकारखौ, खिन्थु हारसिं हाया होननानै आं दाथिना बुंनो हागौ। हायोबा बिदिनो खालामनांगोन, मोननैजों ज' खालामनांगोन। आइडिअलजिया जिखियानो जाया, खिन्थु गावनि रायजोखौ रैखा खालामनाय खेथ्रआव जों ज' जानांगोन। नङा बिटिसि आथिखालाव अलखदाव दङ। आरो नैबे इलेकसना खालि एमसिएलए इएम सेलायनाय नङा, बेयो बे इलेकसना जाबाय बिटिसिखौ रैखा खालामनाय मोनसे गेदेर दावहा। गतिके नोंथांनि बे खौसेथिनि डायलगखौ लानानै नोंथाङा दिनै हाग्रामाखौ बदनाम होबाय दं, बेखौ रावबो गनायाखै, बेखौ रावबो गनायाखै। गतिके बे नोंथांनि इनाय जादों। आरो नोंथांनि खौसेथिखौ सोर मानिनो? नोंथाङा दाखालि बावै दरं अदालगुरियाव जेब्ला बिसायख'थि जादोंमोन एमपिनि, बिपिएफनि केन्डिडेट दुर्गा दास बर'नि बेरेखायै नोंथाङा सोरजों बेरायदोंमोन? नोंथाङाथ' बिजेपिनि केन्डिडेट दिलीप शइकियानि बेरेखायै जयै बेरायदोंमोन, हेलिकप्टाराव गाखोनानै भट बिदोंमोन। आरो बे हाबाखौ एबसुआ जोनोम जानायनिफ्राय खुनु आफादगिरियानो बेखौ मावफेराखैमोन। नोंथाङा खिन्थु एबसुनि प्रिन्सिपलखौ फार्स्ट भायलेट खालामबाय। आरो बेखौ लाना दिनै एबसुनि गेजेराव बिराद रायलायो, मानो बिदि जानो मोननाय। गतिके आरो बेबायदि नोंथाङा दिनै दाखालि बावै बिजेपि, दिनै जोंजों ज' खालामनो नागिरदों। नोंथांनि बे थारुन मोखांखौ सोर फोथायनो? नोंथांनि मोखांथ' बुरजा जाबाय। गतिके दिनै रायजोफोरा फोथायनो थान मोनदों। नोंथांनि बे नाजानायखौ जागोनखौ होनना सानो। आरो नोंथाङा दिनै बारे बारे हाग्रामाखौ दाय होबाय थाबा बे दाया नोंथांनाव थांगोन। जेरै 17 बोसोरखौ होनबाय थायो, 17 बोसोर जेबो मावाखै, मा मावाखै, रायजोफोरा गावसोरनो नारफिननाय होयो। 17 बोसोराव असान्ति जादोंमोन, सोर खालामदोंमोन? रायजोफोरा फिननाय होयो। बै जे माबाखौ बर' सिख्ला सासेखौ जे बुथारदोंमोन, मा बर'मोन बेयो? प्रिया बर', प्रिया बसुमतारी, बेखौ सोर गावथारदोंमोन? बेखौ रायजोफोरा दिनै फिननाय होयो। अप्रिय खोनानायाव गाज्रि, एनडिएफबियानो गावथारदोंमोन। बै सालबारियाव जिथु मुस्लिमफोरखौ एभिकसन खालामनाय, बेखौ सोर खालामदोंमोन? जोंनियानोथ' खालामदोंमोन। जोंनि बर' सेंग्राफ्राथ' खालामदों बे समाव एनडिएफबिनि जानानै। दा गतिके बे 17 बोसोराव असान्तिखौ सोर खालामदों, ओरैनो ओंखारखायो। आरो बे 17 बोसोराव एबसु आन्दलन खालामदोंमोन, डिभाइड आसाम 50-50, एनडिएफबिया नागाराखैमोन हाथियारखौ, बिसावसो नाबाय 2020आवसो। गतिके बे गासै बाथ्राया दिनै उल्था जाबाय दङ। गतिके नोंथांनि बाथ्राबो उल्था जानो नागिरबाय दङ। आरो बेनिखायनो दिनै नोंथाङा खायसे बाथ्राफोरखौ जेरै मेरै बुंब्ला आसलथे थिग जाया। दा बेनिखायनो आं खावलायगोन, जों दुलाराय बर' फरायसा आफादखौ मोजां मोनो, मोजां मोननायनि थाखायनो जों बेखौ मोजाङै थांना थानायखौ लुबैदों। खारन बर'फोरा नै दा जिबायदि क्रिटिकेल अबस्थायाव हाबदों, बिराद गाज्रि। दाथ' नोंथाङा बुंदों जे जोङो थोंजोङै इउपिपिएलखौ मदद होबाय। मदद होनायल' नङा, नोंथांमोना माबा दासो बावसोम इलेकसननि आगोल माबा एवारनेस प्रग्राम खुंनो नागिरदों, एडुकेसनेल माबा प्रग्राम, बेथ' नंखायथार। दाखालि बै आंनि गामि बे खाथियाव सिंलिमारि गामि, कख्लाबारिनि सोनाबहा, बेवहाय रायजोफोरा जेब्लानाखि थांबाय, अब्ला होनदों फै नोंथांमोना, खिन्थु एवारनेसा एडुकेसनेल जानांगोन, पलिटिक्सनि मोनसे सोदोब बाहायनो मोननाय नङा। थाङै थाङै पलिटिक्स होना लाबोबाय, रायजोफोरा गेट आउट खालामबाय, होखारबाय। मानो बिदि खालामदों? आरो हराव दिनै जायगा जायगा होसोलायनाय, बुलायलायनाय जादों, न'खरावनो दावराव जादों। नोंथाङा भाबिदों जे बिपिएफ बा गुबुन हान्जाफ्रा जेसेबांखि होख्राव माथो जों देरहागोन। मानो देरहागोन? एबसुआ जोंजों दंजोबो। आरो बे एबसुआ न'खराव थाना बिमा बिफाफोरखौ बुंगोन। दिनै बिमा बिफाजों दावराव जादों, बिफाया बुजियो, बिफाया गोजाम मानसि। दा आंखौ सोर बुजायगोन? आंखौ जुदि आंनि फिसालाया बुंफैबा आं फिसालाखौ मा खालामगोन? आं बेनो बुजायनो नाजागोन, सानैजों दावराव जागोन। होमबाना बिमा बिफाजों फिसालाजों सौग्रावलायबाय। आरो दा बे अबस्थाया जादों गामि गामि। नोंथाङा बेखौ मा सानबाय दङ? बे मोजां जागोन नामा? दा बे रोखोमै नोंथाङा जिथु खालामबाय दङ, बे खिन्थु मोजां जायाखै। फरायसा आफादफोरखौ जि लामाजों दैदेनदों, आंथ' सानदों फरायसा आफादफोरनि गेजेराव दा मोनसे बिराद रिभल्ट मोनसे सोलिबाय दङ आरो बे मोनसे थुब्लाव जोंखांगोन। जोंखांबा खिन्थु फरायसा आफादखौ नोंथाङा बोरै कन्ट्रल खालामो, बे नोंथांनि आखायाव थाहैगोन। बेनिखायनो खायसे बाथ्राफोरखौ जानला मानला बुङा लाबानो एसेमान मोजाङै बाथ्राफोरखौ बुंबा मोजां जायो। बेनिफ्राय आं नोंथांनाव मोनसे कुवेश्चन खालामगोन। बे 5 बोसोराव, दिपेन बर'नि कुवेश्चन, बे 5 बोसोराव इउपिपिएल आ रायजो खुंबाय, एबसुआबो थाफाबाय, सेन्ट्रेलाव जे बर' रावा जोंनिया हाग्रामाया लाबोदोंमोन एइट सिडिउलाव। हाग्रामानि मोनब्रै एचिभमेन्ट, गिदिर एचिभमेन्ट, बे जाबाय बिटिसि क्रियेट, जेराव एखेबारे संबिधानखौ संसदन खालामना लाबोदोंमोन। बेनिफ्राय मोनसेया जाबाय जोंनि बर' रावखौ, भारताव 1652था भाषा दं, बेनिनो बर' रावखौबो दाइनथि फारियाव थिसनदोंमोन। बेजों 22था जादों। बर'जों लोगोसे सान्थाल, डग्रि आरो उर्दु, सान्थाल, डग्रि, बर' आरो मोनसेया उर्दुमोन नामा, बे हाबफादेरदों। गतिके दिनै बर'आबो बे 22थायाव मोनसे। आरो मोनसेया जाबाय बे 40था समस्थिखौ लानानै फार्स्ट डेम'क्रेसि सिस्टेमाव बड'लेण्डआव इलेकसन खुंनाय। दिनैथ' इउपिपिएल होनबाय थायो बिटिसिआव जेबो गैया। बे इलेकसनाव बिथांमोना दिनै बाहागो लानो समाया, खारन नोंथांमोना 60था समस्थियावसोमोन। 60था समस्थिया बोरो? आरो नोंथांमोना 60था समस्थियाव बुंदों मा, 60था समस्थि बानायगोन, खिन्थु हाग्रामानियाव मा दङ? 40था समस्थि बानायगोन, 30था ST, 5 open, 5 general, फाइभआ जागोन स्पेसियेल, फाइभआ जेनेरेल। बे मथै बर'ना 75% जायो। बहाय नोंथांमोना एसटिनि बेसे लाखिखो? बेसे? एख' लिरनाय गैया।